आंनि रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोननिसिम आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो आं मिथिहोनो लुगैदों नोंथांमोननो नैबे दिनैनि अल आसाम लकडाउन होनाय बेनि बिखय आं बुंनो सानदों नोंथांमोननिसिम। लकडाउन माने मा नोंथांमोना मिथिबाय जानांगौ, होमब्लाबो आं खिन्थानो सानदों। लकडाउन माने थाला बन्द खालामनाय, माने अल आसाम थाला बन्द। बेनिखायनो आं नोंथांमोननो खिन्थानो सानदों लकडाउननि सोमोन्दै। आरो बे लकडाउन होनायाव माखासे आसामाव मा माया बन्द जागोन, मा माया खुला थागोन, बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो लाना फैबाय। आरो बे बन्द जोबनायनि उनाव आरो नोंथांमोननो सरकारा मा होगोन बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थागोन नैबे भिडिअनि गेजेरजोंनो। आं बेखौनो दा गिबियाव बुंनो सानदों। दा नैबे लकडाउनाव बन्द एबा खुला थागोना आरोना, खुला थागोना स्टेट बेंक, ओमफ्राय बिनिफ्राय पेट्रल पाम्प, बिनिफ्राय फार्मासि, हस्पिटाल बेफोरो खुला थागोन। ओमफ्राय बिनिफ्राय मा होनो हलसेल बेफोरो खुला थागोन आरोना। दा आं बेखौनो बुंनो सानो, मानो बेफोरो मानि थाखाय खुला थागोन होनब्ला पेट्रला खुला थानायनि गोनाङा बेनो जादों जे इमारजेन्सियाव जेनेबा एम्बुलेन्स बेफोरबायदि बेमार आजार लांनाय समाव माने थावनि गोनांथि जायोबा माने बिनि थाखाय माने बेखौ खुला दोननाय जादों। आरो जायफ्रा फैसानि आर्जेन्ट जादों, दा बे बेमारफोराव सोरबाफोर गोलैबायनानै दंबा, फैसानि आर्जेन्ट जाथारदोंबा, सोरबा आरो न'नि थाखाय फैसानि आर्जेन्ट जाथारदोंबा, बिनि थाखायबो खुला दोननाय जादों स्टेट बेंकखौ, बा जिखुनु बेंकखौनो खुला दोननाय जादों नोंथांमोननि थाखाय सुबिदा बेयो। आरो ओरै जोंनोथ' संख्रि बानलु बायनानै जानो जोंनोथ' नांखागोन नङा होमबा, दालि संख्रि बायनानै जानो थाखाय। बेनि थाखाय मोनसेल' दखानखौ खुला खालामनाय जादों, मा होनो हलसेलखौ खुला खालामना दोननाय जादों। आरो बाद बाखिया गासैबो बन्द जागोन आरोना। नोंथांमोनाव जा गोसो फैयो बेनो माखासे बन्द जाजोबगोन आरो। माने माब्रै होनोब्ला हाथायफ्रा बन्द जागोन, गाननाय जोमनाय फाननायफ्रा बन्द जागोन, मैगं थाइगंफ्राबो बन्द जानो हागौ। आरो बेफोरखौ आरो दा जि नियमफोर दादों नङा होमबा, बेफोरथ' बन्द जाखाबायनो, नै दिनैनिफ्राय बन्द जाबायानो जानांगौ। आं भिडिअखौ मैयानो होनो नागिरदोंमोन नोंथांमोन, नाथाय उन्दुसनना लानानै मबाइलानो माने बैसांनिफ्राय आखाइयाव गोलैना थादों नोंथांमोन। बिराद मिनिथावना जादों आं मैयानि दिनाव माने। आरो माखासे एडिटिं खालामनायफ्राबो एकदम खाथा खुथा जालाजोब्बाय। बेखायनो आं दा दिनै गोदान बानायफिननानैसो नोंथांमोननो दा नागारबाय। खिन्थु आं पस्ट खालामदोंमोन एमएसआव हरनि 3टा AM निफ्राय नागारगोन होननानै। नाथाय आं नोंथांमोननि नटिस होनाय, आंनि नटिस होनायजों नोंथांमोननो मिथिहोनो लुबैनायजों आंना फेलें जाबाय। दा आरो बेनो जायखिनि माने बन्द जागोन, ओरै बासफ्रा बन्द जागोन, बिदिनो रिक्साफोर माने बाइकफोर सालायनायफ्रा बन्द जागोन, आरो बाखि ट्रेनफ्राबो बन्द जागोन। आरो बिनि माखासेनि बायदि बायदि माखासेफ्राबो बन्द जाजोबगोन। खालि जा खिन्थादोंमोन आं नोंथांमोननि बेल' खुला थागोन आरोना। नोंथांमोनखौ आरो बेखौनो खावलायदों, जोंखौ बयखौबो न'आव थानो होदों आरोना। न'आवनो थानांगौनो, बाहेराव ओंखारनो होआखै, बयबो न'आवनो थानांगौनो। आरो बे बन्द'खौ सानबैसे होनाय जादों होनब्ला 7 days माने 7 दिन बन्द होनाय जादों। 31 मार्चसिम बन्द होनाय जादों। आरो 31 मार्चनि हरनि 12 बाजिनिफ्राय खुला जाफिनगोन आरो ओरै अखानायै 1 थारिखआव। आरो माने सरकारनिफ्राय खोनानाय आरोना, माने सरकारा माने रेसन रानना होगोन होनना बुंदों। खिन्थु बेथ' आरो सरकारनि गोसोसो, रेसनखौ रानना होगोन होनदों। नाथाय रुल थागोन मोनसे, ओरैनो जानला मोनला राननाय नङा खोमा आंनि साननाय मथेथ'। माने जाय बिथांमोननाव माने कन्ट्रलनि माने रेसन कार्ड दं, बे रेसन कार्डजों माने रानगोन बादि बेखौबो आं खोना मोन्दों। आरो बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थायो। आरो जोङो माने आरो मोनसे नोंथांमोन आरो मोनसे बाथ्रा दंबायो, जाय नोंथांमोना बे अल आसाम लकडाउन होनायाव सोरबाफोर टाउन सहराव बेरायबायदोंब्ला, जुदि नोंथाङा ओरैनो टाइम पासलि बेरायबायदोंबा, ओरैनो मिथिनाबो मिथियि बायदि खालामनानै बेरायलाबाय थादोंबा, जुदि पुलिसनि आखायाव गोलैयोबा नोंथाङा माने जेल जागोन आरोना। फार्स्ट जेल जानायाव माने नोंथाङा 6 month जेल जागोननो। आरो 6 month जेल जानायनि उनाव जुदि पुलिसफ्रा नोंखौ अननानै नागारदोंबा, अननानै नागारफिनोबा आरोना, ओमफ्राय बिनि सेकेन्ड बाराव जुदि आरो नोंथाङा आरो पुलिसजों हमजाबावबाय, बे समाव नोंथांखौ माने 2 बोसोर माने 12 years जेलाव दोननाय जागोन। माने न' कनसिडार बिदि होदों आरोना नोंथांमोना माने बे अल आसामनि लकडाउन होनायखौ नोंथांमोना मानिनानै लागोन। बेबो दाखालि जनता कार्फिउ होनाय बादियानो जाहैबाय। बेफोरबायदि पावार जाबाय बेबो दा। माने जों गावखौ माने बेमारनिफ्राय
रैखाथि थानो थाखायसो सरकार बेफोरबायदि रुलखौ बानायना होदों आरो जोंबो बयबो बे रुलखौ मानिगोन आरो जोंखौ माने मानसि थुबुर थानाय जायगायावसो माने बेफोरबायदि बेमारा सन्देरो नालाय आंनिफ्राय नोंनिफ्राय बैनिफ्राय माने बेफोरबायदि थुबुर थानायावसो सन्देरो नालाय बे थुबुरनिफ्राय माने जानगार जानो थाखाय माने बेफोरखौ बन्द' खालामनाय जादों माब्रै होनोब्ला दा मिथिं दावथिङाव मानसि जमा जायो स्टेट बेंकफ्रावबो माखासे मानसि जमा जायो बेफोरबायदिनिफ्राय माने बेमारखौ सन्देर जानो गिनानै माने बेफोरखौ लकडाउन होनाय जाहैबाय माने बन्द' खालामनाय जायो आरो जेनेबा नों न'आव थायोबाथ' हारसिं थानाय माने बिदि न'आव थायोबा गाव गावनि रैखा थानाय नङा होमबा बेखौनो दा जिखिनि जायगायाव माने जमा थुबुर थाथावना जायगा बेयावसो माने गिनो गोनां जानानै फैदों नालाय जेनेबा सासे मानसिनाव सन्देरदोंबाथ' आरो बे सन्देरग्रा बेमारसो नालाय सोरनिबा गुजुनायजों सोरनिबा हात सोबनायजों सोरनिबा आखाइ हिंसा लालायनायजों सोरनिबा फैसा माने बै सासे बिथांनिफ्राय नों बिथाङा आखाइ फैसाजों दांलायनाय माने फैसाजोंनो माने बहुत दांलायनायफोरजों माने बेफोर भाइरासआ सन्देरनायाव फैगोन होननानै बेफोरखौ माने बेफोरबायदि कन्डिसननिफ्राय माने जानगार खालामनो थाखाय आरो जों बे कर'ना भाइरासनिफ्राय बोरै बासिनो हागोन बेनि थाखाय बेफोरबायदि राहा लामाखौ होनाय जादों नोंथांमोन जों बयबो गाव गावखौ जों बयबो सांग्रां था नोंथांमोन आरो बे बेमारनिफ्राय जोङो बै कर'नानिफ्राय जों बोरै बारग'नो हागोन जों बेखौ गाव गावखौ बासायनांगौआ बहुद गोनां जानानै फैदों जोंनि बे मुगायाव गोदोनि मुगायाव गैयामोन जानांगौ दा जोंनि बे मुगा जोंनि बे आमोलाव दा बेफोरबायदि समस्या फैबाय बहुद गोमोथावना नङा होमबा नोंथांमोन बेनिखायनो नोंथांमोनखौ जेनेबा आं बेखौनो रिकुवेस्ट खालामबाय थायो बुंबाय थायो जेनेबा जों बयबो बेमारनिफ्राय बारग'नो थाखाय जों मोनसेबाबो डिसिसनखौ लाखानांगोन नङा होमबा बेनिखायनो जों बयबो सांग्रां था नोंथांमोन आरो कर'ना भाइरासआ जुदि नोंथांनाव नाङोबा नों गाव गावनो मिथियानो लासै नाख्रेबलाङोनो खिन्थु जाय मानसिया कर'ना हमजाबाय बे मानसियावहाय अभार जादोंबा सप्तासेल' थायोनो आरो लासै माने अभार जायाखैबा हय मास सप्तानै हय मास मोनसेनि गेजेरावनो नोंथाङा माने खेमसेनो खुग्लुबनाय जेनेबा थैखायोनो आरोना आं बेबायदि मिथि मोन्दों आरो आउट कान्ट्रियाव आं माखासे नुनो मोन्दों बुंनो थाङोबा जापान बिदिनो चाइना आमेरिका बिदिनो इटालिया बेफोर जायगायाव माने आं ओरैबायदि डिसिसन लानाय नुदों जे दा ओरैनो लकडाउनखौथ' होखासिगोनानो अल आर्टआवनो बै माने लकडाउन होनायनि गेजेरजों माने जाय बिथांमोननि गेजेराव माने बे कर'ना भाइरासआ हाबना दं माने न' हाबै माने बै मा होनो बे कर'ना नायग्रा गाना बिदि चेक खालामदों आरो डाइरेक्ट खाख्रुब खालामनानै डाइरेक्ट गारियाव दिखांदों लाना थांदों बेफोरबायदि नुथाय मोन्दों आं हले गिबायसो नोंथांमोन जुदि बेबादि बांद्राय जेनेबा आं एगजामपोल हमना लाबाय आरोना बांद्राय मानसिफ्रा माने बेमाराव साग्लोबजोब्बाय डाक्टाराबोथ' गाव गावनो गिनानै दंखायो आरो बेनि गेजेराव बांद्राय जुदि सामलायनो हायाबाथ' जाय कर'ना मोनजानाय बेखौ हाब थोंगोर नायनानै गावबा आंथ' गिनायसो मोनबायलै नोंथांमोनाथ' मा सानदों नोंसोरसो मिथिगौ सरकारा जुदि सामलायनो हायाबा बे खामानिखौ मावगोन बादिसो मोनदों आङो हले बिराद गिनाय मोनबाय नोंथांमोना एकदम गावखौनो सांग्राङै था आरो डाक्टारानो गिनानै दंनो आरो बिनि थाखाय मुलिखौनो मोननो थाङाखैनो नोंथांमोन बेनिखायनो बेबायदि मुलि मोनलायै मेडिसिन गैलायै बेबायदि कर'ना भाइरासनिफ्राय बोरै बारग'नो हागोन नोंथांमोना एकदम गावखौनो एकदम साबधानै था आरो माबे मुलिजों हामगोन माबे मुलिजों हामा गावखौनो सुलु लालाबाय नोंथांमोन बिदिनो गोखा गोखैफोरखौ जानानै माने माबे बुस्थुजों बिजानु दानगारो बेखौ नोंथांमोना जालाबायना हो बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थाना होयो नोंथांमोना अरायबो बेनिफ्राय गावनि जिउखौ रैखाथि खालामना थानो हागोन जोंनि जिउआ खेमसेल' नङा होनबा खेमसेल' जोनोम आरो थैनायाबो खेमसेल' बेनिखायनो जों गावनि जिउखौ बासायना लाखिनो थाखाय जोङो सांग्रां थानांगोन नोंथांमोन बेखौनो आं खनले बुंबाय थायो नोंथांमोननिसिम आरो नोंथांमोननो आं मा रावजों आरो फोरमायबावनो आंनाव एसेबां नोंथांमोनखौ गोदै रावजों एबा आंनि जा गियान नलेज दं आं नोंथांमोननो गोदै रावजों फोरमायनो हायासै बिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम निमाहा बियो आरो नोंथांमोना अरायबो आंजों लोगोसे थागोन आरो आं आंनि नैबे चेनेलाव दासिमबो साबस्क्राइबारा जौगानो हायाखै नोंथांमोननि अननायजों आं बे चेनेलखौ लाखिनो हागोन अरायबो आरो आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाखिनो हागोन आरो अल बेलाइकनखौ दाबायगोन मानि थाखाय होनब्ला आंनि बे गोदान भिडिअखौ नोंथांमोना मोननो थाखाय बेखौनो आं नोंथांमोननिसिम नटिस होयो नोंथांमोना अरायबो आंखौबो हेफाजाब होगोन बेनिखायनो आं दा बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों